हेलौ आनै सोर जाखोथाय बुजि मोनाखै आङो। धै आनै नोंबोदि आङो लाइमोन। ए लाइमोनसो सिनाय हायाखैमोनहाय बेथो फनखौनो खालामाबा नोङो बेनिखायनो माथोखौनो बुजि मोनाखैमोन आङो। आनै माथो नोंसानो रुवाथि नांगौ जादोंनो? औहाय बेथो आंहाबो सिं सानाय आथिं सानाय खामानिखौनो मावनो हाया। बिहामजोआबो रुम भारासो थाहैयो माथो न'आवनो फैला। दे नोङो जेबो सिन्था खालामनाङा आङो थाहैनोसै नोंसानियाव। ए दे मोजांसो फैबा आंहा मोजांसो मोनगोन। आंनो खिन्थु फैसा होनांगौ दे आनै मास होनांगोन। माखौथ' सिन्थादों नोंलाय फैसानि टेनसन गैखाया दे फै। रुवाथिखौनो नागिरना मोनाखै रुवाथि नागिरनो मोनिसो बेसेबा टेनसन जागासिनोमोन आं। दे नोङो जेबो टेनसन खालामनांला आनै आङो थाहैनोसै आङो रुवाथि थाहैनोसै नोंसानियाव। ओमफ्राय जावायसोखौ गारमारबायबा? औ आनै गारमारबाय। नों आरो आंखौ जावायसोनि बाथ्रा बुंबाय थानाङा आरो आं खिन्थु जोंखांगोन। रागा जोंबाथाय आं फैफिनगोन देलै। जागोनहाय बेथो दिहुना हा नोंसोरा गावस्रालायबायानोबा आंहालाय मानोथो आरो दिहुनबाय थानो। आं आरो खबरखौनो मोना नालाय नोंसा आयाबो मोजाङै खिन्थाहरा बेनिखायनो सोंबाय आरो। औ दे जागोन दे होमबालाय थाहैनोसै आं। मालाथ' फैनो नागिरदों? हागौबाथ' दिनैनो थांगौमोन आं नाथाय दिनै मोनाबाय माथो गाबोन फुङावनो थांसै। दे होमबा नै लाखिथ'नोसै जिफोरखौ थफ्लायनोसै आंबो दख'नाफोरखौ थफ्लायनोसै। औ दे फैयालासिनो थानाङा दे। थांगोनलै आनै मानो थाङा जानो। दे लाइमोन आब' नोङो जोंहानाव थामारला आरो नोङो आनै लाहानाव रुवाथि थाहैमानोसै आरो। औ बिबारि आंबोलाय आरो नोंसानाव बेसां बेफोरबायदि बेखार थाबाय थानो। माबा मोनसेबाबोथ' खालामना जाखानांगोन ना आङो बिबारि। नोंसानि न'आवबोलाय आरो बेसां थाबाय थानो। मा जायखै आब' जोंथ' नोंखौ थांनो होआखैना जोंथ' नोंखौ गाज्रि मोनाखैना थानायखाय। आं मोनथिगौ नोंसोर आंखौ थांनो होआखै गाज्रि मोनाखै होननानै। थेवब्लाबोथ' बेफोरबायदि थाबाय थाथाव जायाना। दासो जेबो मोनाखै नाथाय उनहालागैथ' मोननोबोथ' हानायना। नों मोनाबाबो टिल्लुआ मोनाबाबो जेब्ला टिल्लुआ हाबा खालामगोन टिल्लुनि हिनजावाथ' आंखौ गाज्रि मोनगोन ना नोंसानाव थाबाय थाबाथाय। आरो आंखौ नोंसानाव थाबाथाय मानसिफोरा गोबाङानो माबा माबि बुंगोन आरो आइ आफामोनाबो आंखौ बखिफैबाय थागोन। राहुलजों रायज्लायनाय नुबानो बिसोरो आंखौ बखिखागोन आं मिथिगौ। अ बिबारि आं राहुलखौ अके बुंहरबाय आरो आङो गाबोन फुङावनो थांगोन। औलै आं जोबोद दुखु मोनदों लाइमोन आब'आ गाबोन फुङावनो थांसैनो। थांनो हो बेखौ थांनो हो दरखार गैया नोङो बेखौ लाखिबाय थानो। नोंसोरलाय बिनि मोजांनि थाखायसो बुजायदोंमोन बेखौनो एथ'ग्रा गाज्रि मोननांगौ बियो। आरो लाजिया होमबा बियो गावनि हौवाखौसो माथो बेसेबा बुङोमोन दालाय माथो गावगायाबो राहुलखौ मोजां मोनबाय। आरो दिनै बियो नोंसोरखौ नांला होननानै गारना थांनो नागिरदों। उनाव नोंसोरखौनो नांगौ जानानै फैफिनबासो मोनथिगोन बियो। आं सानाखैमोनानो लाइमोन आब'दि आंखौ एसेबां गाज्रि मोनगोन होननानै। दे नोंबो बेखौनो सानबाय थानाङा बेफोरखौ साननानैनो नोङो खर' गाज्रि खालामना लानाङा। नोंसोरखौ जुदि जेबोखौनो केयार खालामाखै नोंसोरबो केयार खालामनाङा ना। थांनो हो रुवाथि थाहैना मा थाहैयो। थांखासिगोनलै मालाय गाबोन फुङावनो थांसिगोननो। थांनाङा होनबाबो मालाय थांनो नागिरदों। आं थेवब्लाबो बोरैबा मोनदोंलै। जेबो बोरैबा मोननाङा मोनथिबाय। मोनोलै दे होमबा दोनथ'नाय आङो खामानि मावहैनि र'। दे होमबालाय दा थाब हर। औ जागोन दे। मा एसे गाज्रि बे लाइमोना। औ दे टिल्लु दोनथ'नाय आदा दं। ओइ आदा। मा? जेबो नङा। नों मा आजिखालि बिबारि बाजिजों जोबोद खम रायज्लायो नामा? माथो रायज्लायनायखौनो नुला। रायज्लायोआनो माथो। गावगाया टिल्लु हौवाजों सानसेया हरसेया रायज्लायो नालाय। ओमफ्राय आदा नोंसिनि हाबाया माला मार? औलै फोजोंसार आदा हाबा जानो लुबैसोबाय। नोंसा बाजैनियाव सोंनो हाया माथो नोंसा बाजैया दानो फैया होनबाय थायो। फोजोंसार आदा गुबुन सेंग्राफोरजों ब्लद लाना खारदाबासो गम मोनगोन र'। लाङालै लाङा। दे मालाबा आलासि जानो थांगोनसोथ' आदा माथो गोबावथार जाबाय थाङिया। बे गरमाव आलासि जाहैनो मालाबा जाहैगोन दे। बे गरमाव आलासि जाहैनो। गरम थान्दाखौ नायबाय थाबा जागोन नामा? गरम थान्दा नायबाय थाबा जायालै आदा। औलै आदा ज'नो थांलायनोसैथ' बिबारि बाजि लाहानाव आलासि जानो। आंबा टिल्लु सनाखौ बेसेबा नायनो गोसो जाबाय दं। मा? मोनथियाथ' मा होनदोंबा बियो आंबो बुजि मोनासै। मा होननायखाय आंबो आलासि जाहैनो थांनो लुबैदों आरो बेखौनो बुंदों आरोहाय। जागोन दे जागोन साननैसोनि उनाव थांगोन।
टिल्लु ओइ दाखालि बावै लादोंमोन आंखौलाय मानो खबर लाबाय थानो मालायबा गोसोथोनायनो दंखायो खोना जेनेबा आं जेबोखौनो मोनथिया आरो आंखौ बोरमा बायसो मोनदों ना मायो नोङो नायबाय था सानसेबाबो आङो टिल्लुखौ नोंनिफ्राय सेख'ना लागोन टिल्लुआ आंनिसो आं मिथिगौ टिल्लुआथ' आंखौ मोजां मोनखाया अजानि हेल्प लानांगोनलै रखर अजानिफ्राय महिनी लाबोगोन आं नङाबा थाबिस ओमफ्राय नोंहालाय माथो सानबाय थाखो थां आंनि थाखाय मेगि बानाय थां गरम मासाव आंखौ आरो खामानि थिनबावबायलै दासो साला रेस्ट मोनदोंमोन आं एसे आंनि जिउखौ लहानि जिउ सानना लायो नामालै बिसोरो मा इसेबो जिरायनो होआ रुवाथि मालिकखाय इसेबां खामानि थिननांगौ जाबाय आरो इसेथ' जिरायनो टाइम होनांगौ ना बेनिखायनोथ' आं नोंसोरखौ इसेबो मोजां मोना नोंसोर बायदि धोनि न'खरनि मानसिफ्रा जोंफोर बायदि गोरिब मानसिफोरखौ जेबोखौनो बुजि मोना आरो अननोबो रोङा सैमा रखम बाहायो बेनिखायनो आं नोंसोरखौ बदला लागोन लैथोसि आब' नोंनि हौवाखौथ' आं सेना लाखागोन अजानि हेल्प लागोन आं अजानि बे लाइमोनालाय थांमानोसो नागिरदों ना मायोलै मानो एसेबां अख्रा जालांखो गथ'आ एसेबां बुजायबाबो मानो रावनिबो खोथा लाला बियो आं लाइमोननि थाखाय बेसेबा टेनसनसो जाबायलै बिफायाबो आंखौसो बेसेबा रायगासिनो आं बिबारिखौनो खेबसे खबर लानि र' हेलौ मादै बिबारि मा खालामदों बे लाइमोना बिबारि लाइमोना मा खालामदों मा बियो बिमानि लानाव थांमानो नागिरदों ना मायो औलै मादै लाइमोनाबो थांनो नागिरमारदों आं थांनो होआखैमोन आं बेसेबा बादा होबाय थेवब्लाबो थायानो मालाय थालानो नङा मानो बे मानसिया मानो एसेबां अख्रा जालांखो बेफोरबायदि नङामोन माथो बै राहुलखौ मोननानैनो बियो बेफोरबायदि जालांबाय औ मादै आंबो आब'खौ बेफोरबायदि जालांगोन होननानै सानाखैमोन नोंसा दादायाबो आंखौसो बेसेबा रायगासिनो नोंनो लाय होबाय थायो होननानै आंबो आरो मा खालामनो एसेबां बुजायबाय बुजायोबो नङा थेवब्लाबो माथो बुजायबाबो लानानै थाङा अख्रा जामारबायलै बै साला राहुलनि थाखायनो राहुलानो फुस्लाय मोजां मोननानै साला बे राहुलानो फुस्लायना मोजां मोनमारदों नङाबा बे लाइमोना मोजां मोनामोनथ' आंनि सिगाङावथ' मोजां मोनखायासो होनखादोंमोन औ फुस्लायनायालाय फुस्लायदों मादै थेवब्लाबो आब'आ फुस्लाय जानाङामोन आरो औ नंगौ नंनायालाय राहुला फन हरबाय थाबाबो बियो रिसिभखौनो खालामनाङामोन बियो रायज्लायनो नाङामोन बिबो रायज्लाय गोसोआनो गलिलांबाय औ मादै रायज्लायबाय थाबा माथो बिदिनो गोसोफोरा गलिलाङोनो औहाय आंहासो बेसेबा लासिंसिं मोनबाय गाबोन फुङावनो थांसैनो थालानो मालाय आयु बे फाग्लिया मा जाखांमारदों आं हमनोनो हालालै थांथोसै थांनो होदो औलै मादै माथो बुंबावनो आरो जेमान बुंबाबो बाथ्राखौनो लाखालाबा दे अब्लालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आं भिडिअखौथ' एसे गोलाव बानायबावनो सानदोंमोन नाथाय आङो बानायबावनो हानाय नंथ'ला आरोना दिनै भिडिअ बानायफुनाय टाइमावनो आपडेट होना फैदो आरोना आपडेट होनांगौ जादों आङो ओमफ्राय दा कार्टुननि केरेक्टारफोरानो ओंखारथ'वाखै आरोना सोरबाल' ओंखारथ'बाय आरोना ओमफ्राय आपडेट होनानै एसे महरफोरानो सोरनिबा सोलायबाय आरोना आंनियाबो मेगनानो जोंख्लाबग्रा जाबाय औहाय लोगोफोर नै आंनि महराबो एसे सोलायबाय माबा थाइजौ मोखांसो जाबाय एसे आंबो हामदों साला सिरिथा जेबो हामाखै दे होमबा लोगोफोर गाबोन लोगो मोनलायसिगोन थेंक इउ